Hello guys, good morning. Good morning kan? Hरावहा ओरैबायदि मैदेर आरोना दिनैनि जातकाखौनो बसाजोबना गालांदों मैदेरा। हराव उन्दुनोनो मोनखायाखै आरोना जोंहा दिनै। आयु बागाननि बिलाइ दोनग्रा न'खौनो सेफायजोब्बाय आरोना मैदेरा नै। ओरैबायदि जि गोबाव थाखादों आरोना। 3टा इदिसेयाव थांखादों आरोना मैदेरा। बाप्पारे डेन्जार खालै बाबा मैदेरानो। नै सेफायजोब्बायथ' आरो बिलाइ दोनग्राखौनो। बस्थाखौ ओइयाव लांजोबना दोनदों नुदों। ओरैबायदि मैदेर। मैदेरानो सेफायजोब्बाय फैदो थाजायै जायगायाव थाजाया दा बे जायगायावनो सानावनो दा फैलाबायगोनसो मैदेरा बै बागानाव थांनो नागिरबाय बे आं होनबा दायो दा फै मैदेर जागा बेनि जातका होनायखौनो थारखो ओरैबायदि खालामना गालांदो आरोना कारेन्ट गैयामोन खोमा दा माने औवा मेवाइ ओंखारदोंना गोरलै बेखायनो ओरैबायदि आरोना औवा मेवाइ माइ गायनाय दिनावबाथाय मैदेरानो जोबा आरोना जोंनियावहाय ओरैबायदि मैदेर फैगोन दा हाग्राथिं फैयाबा मैदेरा औवा दंना मेवाइ जादोंमोन खोमा हरावहा इथिं होरो गुड मर्निं होन हेलौ लोगोफोर गुड मर्निं होन दे गुड मर्निं होन दे सना नै उन्दुनासो सिखारहांदों आरोना बियो बेङाखौ मोजां साला मैदेर नायनो दावराव बिनो नों मैदेर नायनो दावराव मैदेरखौ नुवासैनो नोंहा हराव सिखारनो रोङाखैबा जोंहाबा नायबाय हराव बिलाइयाव बिलाइ बे बागाना बिलाइया गोरलै जानानै दं ओरै हाबनानै ओरै ओंखारबोदों मैदेरा नै गाग्लिजोबदों दिनै खेरेन्दाया बाला हलो माया रो के माया हाय होन बाय होन लोगोफोर बाय होन होननाय दे बाय होन माबो होनालै बेलाय बाय गाइस